बेखौथ' नुदों आरो आङो मोनदोंबो अर्डारखौबो मोनदों नटिफिकेसनखौहाय मोनदों जोंहा सिगाङाव जाफोर केरानिनिफ्रायनो खामानिया जुरिजेनोमोन जिहेतु जायखौ डिलिं एसिस्टेन्ट होननानै बुङो बिथांमोनानो फाइलखौ पुट आप खालामो बिनिफ्राय सुपारिनटेन्डेन्ट जाना आन्डार थाङो आन्डारनिफ्राय सेक्रेटारि बा डेपुटि सेक्रेटारि बा एफए जानानै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम थाङो बिनिफ्राय डिपार्टमेन्टनि मिनिस्टारसिम थाङो बेबायदि फाइला मुभ जायोमोन गोदोबो किन्तु थांनाय जानुवारियाव नैबे जानुवारि दा सोलिबाय थादों बे मोनसे अर्डार ओंखारदों जे पुटिं खालामनाय जुदि पुट आप खालामनाय डिलिं एसिस्टेन्ट केरानिफोरा बिथांमोना बे दायित्वनिफ्राय बिथांमोनखौहाय गैया खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना जेबो फाइलनि खामानि मावनो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ माने फाइल रेकर्ड लाखिनाय एसे पियन केरानिखौहाय पियन हिसाबै बाहायनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसोर बे फाइलखौहाय पुट आप खालामगोन बेखौबो बेयाव लिरनाय जादों जे सुपारिनटेन्डेन्ट आन्डार सेक्रेटारि बा सुपारिनटेन्डेन्ट हयथ' आन्डार सेक्रेटारि बिथांमोनाहाय बेखौहाय मेनसन खालामनाय दङ बेखौबो जों नुदों किन्तु आं जेसेबां मिथिगौ जोंहा आंनि मिथिनायाव एसे हेफाल जानो हागौ बिटिसि सेक्रेटारियेटआव 116 जन बा 117 जनसो डिलिं एसिस्टेन्ट थायो आरो गोबां डिपार्टमेन्टआव गोबां हाजार फाइल जायो लाख खाथियाव जोंहा फाइल दङ दा बेखाय आं बेखौसो बुंनो सानगोन जे दिनै डिलिं एसिस्टेन्ट 116 जन बा 117 जन डिलिं एसिस्टेन्टफ्रा जेब्ला फान्ड रिलिज जायो बै समाव बिथांमोना ओरैबायदि होंगो दोंगो खस्थ'जों खामानि मावब्लाबो मोनावनि 8टा 9टा 10टा खामानि मावब्लाबो बिथांमोना खामानिखौ मावख'नो हाया 116 जन डिलिं एसिस्टेन्टफ्रा दिनै मावनो हाया हाजार लाखनि खामानि किन्तु दिनै आं नुबाय आरो बुजिदों जे सुपारिनटेन्डेन्टफोरा बोरै खामानि मावनो हागोन जिहेतु 10 जनल' आन्डार सेक्रेटारि दङ आरो सुपारिनटेन्डेन्ट दङ 10-12 जनल' जोंहा डिपार्टमेन्ट दङ बिसोरो माबाफोरा अफिसारफ्रा बिथांमोना 116 जना मावब्लाबो मावख'नो हायै खामानिखौ सुपारिनटेन्डेन्ट आन्डारा बोरै फाइल पुट आप खालामगोन बिथांमोनखौ केरानि लेभेलाव लाबोनायनि मोनसे सिस्टेमसो होननानै आं दिनै बुंगोन नोंथांमोना जुदि सिस्टेमखौ मिथियाबाथ' आं बुंनायखौबो न' होनना बुंगोन किन्तु दिनै सासे सुपारिनटेन्डेन्टआ सासे आन्डार सेक्रेटारिया जुदि फाइल पुट आप खालामनांगौब्ला बेथ' केरानिनिसो खामानि स्टेटआवबो सोलिदोंमोन बियो साननैसो किन्तु स्टेटआव दिनै बन्द जाबाय बेखौ जों मिथिगौ स्टेटआवथ' दिनै हागौ स्टेटआ हानो हागौ मोनसे डिपार्टमेन्टआव मोनसे सुपारिनटेन्डेन्ट बिसिनिया थायो किन्तु जोंनिया 39टा डिपार्टमेन्टआव 6 जन 7 जनल' दिनै सुपारिनटेन्डेन्ट दङ अब्ला दिनै जोंहा 39 डिपार्टमेन्टनिख्रुइ बांसिन डिपार्टमेन्ट जोंहा जायो किसुमान जेरै फिटेन फाइनेन्स एसए बिदि मोनसे गोबां डिपार्टमेन्ट दङ बेखौ लानायनि गोबां 45-40सो जोंहा डिपार्टमेन्ट बारा दङ होमबा बेफोरदि हाजार फाइलनि खामानिखौ दि सुपारिनटेन्डेन्ट आन्डारफोरा पुट आप खालामनानै जे मुभ खालामनो हागोन बेखौ आं एसेबां पसिबल नुहुराखै आं बेखौसो सानदों बिथांमोना निस्सय बेखौ हाया होननानै बुंनो गोनां जागोन जितु जों परिबेसखौ जों मोनखानाय आं बिटिसि सेक्रेटारियाव दिनै 15 बोसोर जाबाय बारबायानो होनजायो दिनै बेसेबां खस्थ' जानाय माबाफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव जायफोरा केरानि बिथांमोननि मावनायखौ जों नुयो सोरबाया अबहेला जानो हागौ नाथाय गासैबो नङा बेखौ जों दिनै बुंनो हायो